फोरनिफ्राय दिनै 2000 2500 3000 फैसा जादों बेखौ बयबो हरनांदों हरनांग्राफ्राव दुखु दङ आरो जायफ्रा मिन्थिदों बिसोरबो गाज्रि मोनजोब्बाय दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा UPPL खौ जोगारखाबाय बियो निश्चित आरो BPF खौ समर्थन होनो बिथांमोनहा इलेक्सननि समखौसो नेगासिनो दं। खुलुमबाय बिथांखि ब्लग चेनेलाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै रायजोफोर जोङो नुनो मोनबाय मैयानि सम 15 मार्च 2023 मायथाइ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा गामियावहाय BPFनि माखासे दोहौखौहाय जोङो नुनो मोनदों। बेयावहाय माखासे आइजोफोरा सासे खयना गोदान हिनजाव गोदानखौहाय बरायनाय बायदि गाजा गोमजायै बरायनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मा सानदोंथाय आं जेबो बुजिनोनो मोना आरो बर' हारिनि रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ रावबो बुंस'नो हाया आरो माखासे मानसिया बुंदों जों BPFआ थगायनो रोङानो। जुदि BPFआ थगायनो रोङामोनब्ला थांनाय इलेक्सनावबो जेननो नाङामोन। BPFआ जाख'नायनि थाखायसो MLYनि न'खौहाय लुनानै होयैनि थाखायसो लामा सामाखौहाय बानायनानै होयैनि थाखायसो दालांफोरखौहाय बानायनानै होयैनि थाखायसो रायजोनि थाखाय मोजां मावनानै होयैनि थाखायसो जब कार्डखौहाय हाजार हाजार सासे मेम्बारानो जमा खालामनानै जानायनि थाखायसो BPFखौहाय फेजेनदोंमोन। दिनैहाय फैयै फैयै जों नुनो मोनबाय बेफोरबायदि मानसियानो दिनै जों BPFआ थगाया होननानैहाय बाथ्रा सावरायनायखौ जों नुनो मोनदों। थांनाय समावहाय 2003 मायथाइयाव जेब्ला BTC एकर्ड जादों बै समावहाय जोंनि बिदा फंबाय NDPफ्राबो बिसोरबो हाग्रायाव थानानै दावहा नांदोंमोन। फैयै फैयै फैनानैहाय 2020 मायथाइयावहाय जेब्ला एकर्ड जाबाय BTR एकर्ड अब्ला जोंनि बर' हारिनि अस्त्र हमग्राफ्रा साफ्रोमबो समाधान जानानैहाय गोरोबलायनायखौ जों नुनो मोनबाय। जोङो बर' रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोनबाय जेब्लानाखि मोनसे हारियावहाय बेफोरबायदि पार्टी अस्त्र हमग्रा पार्टी थाया अब्लासो बै हारिया जौगानायखौहाय लाबोनो हायो। जुदि नोंथांमोना मोनसे हारिनि गेजेरावहाय मालाबा डनेशन खांनाय थाखा दाबिनाय बेफोरबायदि पार्टी थायोब्ला बबेबा हारिखौहाय जौगानायखौ नुदों नामा? दिनै BTR एकर्ड जानायनिफ्राय लानानै जोंनि बर' हारिया एसेब्लाबो गोजोनाव दङ। जोङो गावबागाव गोसो बायदि थाखा फैसा खामायनानैहाय जायफ्रा बिथांमोना बिजनेस बिसोरो गोसो खुसियैहाय फालांगि खालामनो हादों। गियालना गावबागावनि मावनायखौहाय दिन्थिनो हादों। रावनोबो थाखा होनाङाखै रावबो थाखा बियाखै। जुदि बेफोरबायदि जायोब्लासो जोंनि हारियाबो जौगालांगोन। थांनाय 2004 मायथाइनिफ्राय लानानै 2019 मायथाइसिमहालागै BPF सरकारा जेब्ला रायजो सालायदों अब्ला बर' हारिया बै 17 बोसोरनि गेजेरावहाय मा जादों मा जायाखै बेखौहाय जोंनि बर' रायजो राजानि बिदा फंबाय बयबो मिथिगौ। रायजोफोर थांनाय 2020 मायथाइयावबो UPPLआ चिरां आरो क'क्राझारावहाय देरहायाखै। आं बेनिखायनो सानो UPPLनि चिफ प्रमद बर' सारा चिरां क'क्राझारखौहाय बारा नोजोर होआ आरो बेबायदिनो दिनैनि समावबो चिरां आरो क'क्राझारा UPPLखौहाय सापर्ट खालामा। रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो साननानै नाय जेब्लानाखि 2020 मायथाइयावहाय जोंनि बर' हारिनि रैखाथाय होग्रा NDP बिदा फंबायफ्रा सारेन्डार जादों समाधान जाजोबदों। बिनि उननिफ्राय भारत सरकारा जे बिथांमोननोहाय अनसुंथाइ होनो होननानै खोथा होना दङ आरो जाय मुंख्लं जानानै थांबाय बिसोरनोहाय जे UPPL सरकारा होनांगौ बेखौहाय दासिमबो क्लियार होनो हायाखै। बेनि थाखाय नोंसोरो BPFखौहाय सापर्ट खालामदों जानो हागौ। नाथाय गोसोआव ला
जुदि नोंथांमोना BPF सापर्ट खालामनानैहाय BPF खौहाय देरहाहोबाय फैगोन इलेक्शनावहाय अब्ला NDP बिदा फंबायफोरनि मोनथाया आरो जिबनावबो बिसोरो मोनबावगोन होननानैहाय दासान। मानो होनोब्ला गोदान सरकार फैनाय लोगो लोगो गोदान सरकारा माखासे आयेन बानायनो हागौ। बेनिखायनो नैबे UPPL सरकारा जुदि थांनानै थायोब्ला NDPनि बिदा फंबायफ्रा मोनगोन। आरो जुदि बेनिफ्राय मोनालासिनो गोदान सरकारासो बिथांमोननि मोननांगौ मोनथायखौ होगोन होननानै सानदोंब्ला बे माब्लाबाबो जानो हाया। आरो हाग्रामा बायदि सरकारनिफ्राय NDPफ्रा मोनथाय मोनगोन? न' माब्लाबाबो मोना। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मानो इसेबां आन्दायहोजायो? जों स्ट'रिखौ नायोब्ला थांनाय सिखना जोहोलाव बिर दैमालुमोननिफ्राय लानानैनो बर' हारिया राजाजों राजा एगेन्स्टखा। गावजों गाव नायलायनो हाखाया, सैज्लायखाया, जों बेखौ नुबोखादों जेब्ला जोङो दैमालुनि स्ट'रिखौ नायो। थिग बेबायदिनो दाबो हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जोंहाय नांगासिनो दङ रायजोखौ। जों हाग्रामा महिलारिखौहाय माब्रै मोजां मावदों होननानै बुंनो हानो? 17 बोसोरावहाय जेसेबांनाखि डेभेलप जानांगौमोन एसेबां हाग्रामाया डेभेलप खालामाखै। जुदि 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया कारापसन खालामाखैमोनब्ला मानोथो जेननाय? गाज्रि खामानि मावनायनि थाखायसो रायजो राजाया हाग्रामा महिलारिखौ फेजेनदों। जेननाय नङामोन मोजां मावोमोनब्ला। आं दिनै बेखौसो बुंनो सानबाय रायजोफोर, जुदि फैगोन इलेक्शनावहाय हाग्रामा महिलारिया देरहायोब्ला जोंनि बर' हारिनि समाजावहाय दाङाबाजिया बारा दाजाथों, लोंख्रुबनाय जाख्रुबनाया दाबांथों आरो 31 नम्बर राजा लामा बेनिफ्राय साहानिया आलदा खोलानिया आलदा 31 नम्बर नेशनेल हाइवे बे लामानिफ्राय दाबुखावलायथों। बै समावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा 31 नम्बर नेशनेल हाइवेनिफ्राय साहानि मानसिया खोलाहा फैनो हायाखै, खोलानि मानसिया साहा दावखोनो हायाखै। बेबायदि जानाया BPFआनो खालामदों आरो गुबुना खालामाखै। BPF रायजो सालायनाय समावहाय बर' हारिया गावनि हारियानो बेरेंगाव बायदियाव थांनो हायामोन, क'क्राझार बायदियावहाय फैनो हायामोन, रानिखाथा बायदियावहाय ओरैनो गोदाव सोराव फैनो हायामोन। नाथाय UPPL सरकारा सरकार सालायनाय लोगो लोगो NDP बिदा फंबायमोनखौहाय समाधानाव लाबोनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा सारा BTR एलेकायावनो दिनै गिदिंनो हायो। हरब्लाबो गिनांगौ गैया। गिनांगौआ सोर? जायहा गाज्रि बेसो गिनांगौ। गाज्रि मानसियासो गाज्रिखौ लोगो मोनखायो आरो गाज्रि मानसियासो गाज्रिजों लोगो जायो। नाथाय मोजां मानसिया गिनाङा। दा बै समावहाय मोजां मानसियासो गिनांगौमोन रायजोफोर। बैबायदि समा दाफैथों आं बेखौसो सानो। आरो हाग्रामा महिलारिया जुदि देरहायोब्ला दानि खिथेरखौ बैयावसो लागोन होननानै दासानथों। स' रायजोफोर, हाग्रामा महिलारिया मा हास्थायदों? 1 नाम्बाराव जाहैबाय हाग्रामा महिलारिया गावखौ दायनिफ्राय खारग'नो। 2 नाम्बारावहाय दानि BTR गभर्नमेन्टनि 1500 कौटि थाखाखौहाय मोननो थाखाय। आरो बाखि हाग्रामा महिलारिहा जेबो थांखि गैया। हारिखौ फोजौखांनायनिबो थांखि गैया, कम्पानि गायसननायनि थाखायबो हाग्रामा महिलारिया जेबो प्लान गैया। बेनो हाग्रामा महिलारिनि थांखिया। 1 नाम्बारानो जाहैबाय 1500 कौटि थाखाखौहाय माब्रै मोननो हागोन। बेनि अनगा जेबो हाग्रामानाव थांखि गैया। जेरावहाय
हाग्रामा महिलारिया मोनसेबो थांखि खोन्थानो रोङा आरो लोगोसे खाम्फा बरगयारिमोन बायदिया 17 बोसोर इलेक्शन केम्पिं खालामबोबाय हिसाबै पलिटिक्स गेलेबोबाय हिसाबै नों आरो आं गामि गेजेराव थानाय रायजो राजाफोरखौ फिदिंनोहाय खुनु सम नाङा बिसोर बायदिनि खुगायाव गोजावनो थाखाय रायजो राजाया 1 सेकेन्डबो टाइम नाङा बेनिखायनो जोङो फिउचारखौसो नाहरनांगौ फिउचाराव बर' रायजो राजाया मा जालांगोन बर' हारिखौ फोजौलांनो थाखाय बेहा थांखियानो गैया अब्ला नोंसोरो माब्रै हाग्रामा महिलारिखौहाय मोजां नुहुरखो स' रायजोफोर आङो गोबां बाथ्रा बुंबाय गोबां बाथ्रा बुंनायनि गेजेरावहाय सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबाय होननानै आं सानो जुदि नोंथाङा गोरोन्थि होननानै सानदोंब्ला आंखौ गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होगोन होननानै आं सानो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन जेन' भिडिअआ बयनिबो सिगाङाव नुजाहैनाय बायदि गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि